गुन्डाया बै गुन्डाया गुन्डाजि बै माबानि जनकारजि नामा बै गुन्डाया मिनिखौ साननानै नाय मा खोथा जाखो बे जेनेबा रुवाथि नामा जोंनि बर' आइजोफ्रा जोंनि बर' हिनजावफ्रा रुवाथि नामा मालाय जाथिजों थांनानै जों अमा गोरान बे माबानि संनानै जाहोयैनो पूजा बर'आ एक्टर जहन कारजिखौ मा बुंखो आरो एक्टर जहन कारजिया पूजा बर'खौ मा बुंखो नैबे भिडिअ नोंथांमोना जोबजासे नायबा बुजि मोनगोन आरो सैथोआ सोरनि सैथोआ मा मार बेखौ बोरै मिथिगोन मिथिबायना नोंथांमोननि कमेन्टआव मिथिगोन सोरनि कमेन्टआ गाज्रि फैयो सोरनि कमेन्टआ मोजां फैयो दा बेयावनो मिथिगोन सैथोआ मा दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां आरोना जोबजासे नायथार नैबे चेनेला गोदान बयनिसिमबो बुंहरनाय जाबाय फार्स्टआवनो सोरबाफोर इन्टारेस्टेड दंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय नैबे चेनेलाव माने आङो मोनसे आपडेट लाबोदों दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आङो फारि फारि होलांनोसै आरोना दा जोंहा ओरैबायदि बुंनांसिगोन जोंनि बर' सिख्लाफोरा गुबुन हारिजों जुलि जायै माने माबा मोनसे बुंबा माने बाथ्राया बेलेग जालाङो रागा जोङो एबा माबा मोनसे बेबायदिनो नांलाय खमलाय जालाङो दा बुंनोबो हायाखै आरोना थिग बेबायदिनो जोंहा एक्टर जहन कारजिया बेनि बागै मोनसे बुंदोंमोन जिहेतु पूजाया मोनसे रिल्स बानायदोंमोन अमा बेदरखौ जानो लुगैदोंबा बर'फोरनि रखम अमा बेदर जानो लुगैदोंबा बर' हारिखौ जुलि खालाम होनना बुंदोंमोन आरो गुबुन हारिखौ जुलि खालामनो होदों आरोना बर' सिख्लाफोरखौ दा पूजा बर'आ बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन बिनि सायावनो एक्टर जहन कारजिया मोनसे भिडिअ लाबोदों नोंथांमोना बेखौ नायलांदो आरोना आं स्क्रिनाव नायलांदो सिगाङावनो खुलुमनाय जासिहरबाय बयखौबो दिनै आं मोनसे भिडिअ लाबावदों बे जाहैबाय आंनो फेसबुकाव मोनसे भिडिअ नुदोंमोन दा नोंसोर भिडिअखौ नुबा मिन्थिगोन आं होगोन दा दुखुनांथाव नोंसोर बिनि भिडिअखौ नायबाय थायो जानांगौ दा बुहुत दुखु मोनदों आं बे माखासे बिनि कन्टेन्ट लाबोनाय बिनि माखासे भिडिअखौ नुनानै बिराद दुखु मोनदों आं नोंथांमोना सिगाङाव नायग्रोनानै ला भिडिअआ मा भिडिअ बेखौ नायग्रोनानै ला नोंथांमोना Hey, सेंग्राসকল এইয়া বড় ছোৱালী বিয়া কৰিবি বড় ছোৱালী এনেকা মজাকে গাহৰি শুকাই খুৱাম বড় ছোৱালী বিয়া কৰিলে এনেকা মজাকে গাহৰি শুকাই খাব পাবি গম পাইছা বড় ছোৱালী বিয়া কৰিবি বড় दा नोंथांमोना नुबाय दा थारमाने बेलेग हारिया बेलेग जाथिया थारमाने अमा बेदर जानो लुबैदोंबा थारमाने जोंनि बर' हिनजावफोरखौ हाबा लानोनो थारमाने अमा बेदर संनाय जानो लुबैदोंबा बर' हिनजावफोरखौ ला डेट मिन्स व्हाट हुकान गाहरि खाबो कारणे बर' ছোৱালী लबि मा जाखो बे खोथाया मिनिखौ साननानै नाय मा खोथा जाखो बे जेनेबा रुवाथि नामा जोंनि बर' आइजोफ्रा जोंनि बर' हिनजावफ्रा रुवाथि नामा मालाय जाथिजों थांनानै जों अमा गोरान बे माबानि संनानै जाहोयैनो जोंनि बर' आइजोफ्रा जाम्बि नामा रुवाथि नामा ओमफ्राय गाव जे बे फुजा बर' ना मा नाम खुनु दिन दख'ना गाननायथ' भिडिअ नुफेरखाया आरो आं मोनसे खोथा बुंनो फुजा बर'खौ जुदि नोङो जुदि बर'जों हाबा जादोंबा थिगैनो दं जुदि बर'जों हाबा जायालासेनो नोङो मालायनि ड्रेस गानै गानै भिडिअ बानायदों बिदिब्ला नोङो जुदि मालाय जाथिजों हाबा जादोंबा टाइटेला गाबोननो सोलाय सारनेमा गाबोननो सोलाय नों मा सानदों एसटिखौ नों मोनबाय थागोन एसटिनि माइरं जानो सानदों नामा बर' टाइटेल लानानै बर'जों हाबा जादोंबाथ' थिगैनो दं आरो बर'जों हाबा जादोंमोनबा नोंनि ड्रेसा मानो बिदि नोंनि भिडिअखौथ' खुनु दिन दख'ना गाननाय नुफेरा ना बर' हिनजावफ्रा रुवाथि नामा फुजा बर' हिनजावफ्रा रुवाथि नामा जे मालाय जाथिनो जोङो थांनानै अमा बेदर संनानै जाहोयैनो इडियट बर' आइजोफोरखौ नेग्लेक्ट खालाम फुजा मिथिबाय बेलेगजों हाबा जादोंबा सारनेमा नोंनो सोलायनानै ला इडियट साला जानला माला नङा कन्टेन्ट लाबोयोबा मोजां लाबो नङाबा खिन्थु दिगदार दङ बुलशिट मा फोरोंनो मा फोरोंनो नागिरदों फुजा मा फोरोंनो नागिरदों मालाय जाथिजों हाबा जाहैजोबनांगौ अमा बेदर संनो थाखाय अमा बेदर संनाय अमा गोरान जाहोनो थाखाय जोंनि बर' आइजोफ्रा मा मालायजों हाबा जाहैनांगौ नामा केला कथा कब एसे केला नोंसोर कमेन्टसा बुंहर आरो मोनसे खोथा बुंबावनो बे मानसिखौ आनफल' खालामजोब गासिबो दिनैनो दानो आनफल' खालामजोब बेबायदि बर' आइजोफोरखौ फानग्रा साला
दिनैनो आनफल' खालामजोब गुन्दाया गुन्दा जि बै माबानि बर' फिल्मनि गुन्दाखौसो होनदों आङो जन कारजि नामा बै गुन्दाया भिउस गैथारा एक्टर जानाबो फिल्मनि गुन्दा जानाबो भिउस गैथारा कन्ट्रभार्सियाव सोलिनानै मालायनि भिडिअखौ लानानै कन्ट्रभार्सियाव सोलिनो लुगैनानै भिउस लानो लुगैग्रासो इयो जाम्बाखा बिनि भिडिअआव 1K 2Kल' भिउस मालायनि भिडिअखौ लानानै कन्ट्रभार्सियाव सोलिनो होननानै बियो मालायनि भिडिअखौ लायो गावनो होनदो खेबसे थास' बिबारनि भिडिअआ मानो शेयार खालामो नोंसोरो मानो लाइक होयो नोंसोरनो मानो रायो मानो नायो बि मालाय नोंसोर रायबाबो माबाबो फैसा खामायगासिनोसो इदिसो होनदोंमोन इयो माने बिनि मेन टारगेटआनो जाबाय फैसा खामायनाय जाम्बासो बियो नै नोङो बालनि एक्टर नोङो अब्ला नुखाबाय लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि बुंनायखौ फुजा बर'निखौबो नुबाय आरो जहन एक्टरनिखौबो नुबाय आरोना दा बाथ्राया सोरनिया सैथो नोंथांमोना कमेन्टआव खालामना बुंहरबानो जाबाय आरो सरि बेकग्राउन्डआव एसे साउन्ड उथिबाय थादों भिडिअखौ मोजां खोनायाखै जानांगोन नोंथांमोना माने बेयाव फुजा बर'दो जहन कारजिदो मा बाथ्रा बुंखो सोरनिया सैथो नोंथांमोना भिडिअनि गेजेराव कमेन्ट खालामना बुंहर अब्लानो सैथोआ राइट जागोन आरोना आंनि बायदिब्ला एक्टर जहननिया एसे सैथोआनो जायो मानो होनोबा जोंहा बर' हारियाव गुबुन जाथिखौ जुदि बर' हारिखौ बेबायदि हाबा खालामनो होयोबा जोंनि बर' हारिया मा जानांगौ जाखो बेबायदिनो गोबां जोंनि बर' सुबुंफोरा गुबुन हारिखौ हाबा खालामनाय माबानायखौ जोंहा नुबोगासिनो दङ आरोना बेबायदिनो अब्ला बुंनांगौ जेबो गैला बेनोसै भिडिअनि गेजेराव फोजोबनाय जाबाय आरो फिन खेब बुंबावदो लोगोफोर गोदान चेनेल सोरबाफोर गोसो गुदुंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक शेयार खालामनो दाबाव आरोना थेंक इउ स' माच थाबैनो 5K सो साबस्क्राइब खालामना होदो आरोना चेनेलखौ थेंक इउ